마 스위트 더블이 디자 시네마 로로 토라이도 세 5 미닛 바우 오브라니 자 시간 바브레 아르 5 미닛 복수 구분 포르니 비시야 비지능나 농마타이 앙니 비시네 홀레 와바 탕네바 두친 곤다세 나가근 딜레니온 플리스 런 자이 발리 시바 홀라이 최야시 비시네 딜레그라 신타이 포르나 무자바이 핫 라버 비불바디 카마니 고마우라 니 흔히 하야바 마틀라야 해 저쿠라이 오호 달링 스위트 नों बिखौनो रागा जोंबाय आं नोंखौ ओरैनोसो जंखायदों दे देलायनाया जाबायबा थौदो दार्लिं हाबाब बाजय मा जाखो दावलायथा बाजय दिनै जोबोर समायना नुजादोंलै जों बायदि समायाबा सोर बायदि समायनांगौ जाखो बाजय बिखौ दाबो सैदोथारलै दिनै माबा बिहामजो रानी बाजिसो नुलायलांबायलां मा बुंदों नों सैमा बाग्रा सालाय मोजां हमथानानै बुं जाम बासाम्बा खेन्द्रा थामगौ बिबाजै गुबैबायदि बुंनो थांनो थां बिहामजो हा थांनो ओंखारदों गलाबनि फिसाया नंमारगौसो आखलबो गैया मानसनमानबो गैया फैला नोंहा थांगौ थादाय मा मा बुंबाय थायो नोंलाय खुगा मोजांफोरखौलाय हां ओंखाम जानानै बाजाराव थांना फैदो आंलाय माथो नंखायखौ बुंदों आंबो गियालै बिदि दाउ बिमा बायदि बारोसिखौ